হ্যালো এভরিওয়ান। চিনি লাইফ এক্সপেকটেশনস এমন একটা জিনিস যেটা জন্য অনেক দুঃখী খালাইব তো जों বিভিন্নভাবে লাইফে এক্সপেকটেশনস খালাইলাই হাय दिबा आंनि लाइफआव हायंनाय उ हायंनाय आमतो यंनाय बा बर'नि थानि एक्सपेक्टेशन्स खालायो जे बरक आंनि बागै हाय खालायनाय उ हाय खालायनाय आंनो कोनो दिन फानैया गारै थांगला बा বিভিন্ন सिचुएशन्सफोराव जों जिनि एक्सपेक्टेशन्स खालायो हाय दिबा बाट लाइफआव तामं जों जेटा वानसंमानि मते अब कोनो दिन फानंनि अलवेज जिनि एक्सपेक्टेशन्स रं बाय थांगो हाय दिबा एंड जेफोर एक्सपेक्टेशन्स बाय थां अफ्राव जों दुखिबो अंगो तो जों लाइफआव एक्सपेक्टेशन्सनि बागै अनेक स्ट्रागल्स खालायलायो तो आं मने खालायो जे एक्चुअली एक्सपेक्टेशन्स जिनि लाइफनि वान अफ द मेजर प्रब्लेम जों जुदि एक्सपेक्टेशन्स रंनो जिनि लाइफनि कम खालायखांके जिनि बिसिंनि एक्सपेक्टेशन्स रंनो कम खालायखांके जिनि लाइफनि अर्धेक प्रब्लेम सल्व अंनाय हेके आं मने खालायो ता जेटा आं आंनि लाइफआवबो एक्सपिरियेन्स खालायखाव जिनिस न तो आं आगेव बेलाय बेलाखे एक्सपेक्टेशन्स खालायो बर'नि थानि लाइफनि थानि বিভিন্ন एक्सपेक्टेशन्स खालायो बाट ताबो खेके आं आंनि लाइफआव एक्सपेक्टेशन्स रंनो अनेक कम खालायरोखा जार फले ताबो लाइफ अनेक चेंज अंखा अनेक पजिटिव माने एफेक्ट नुकजाखा आंनि लाइफआव तो अबन बागै आंनि एक्सपिरियेन्सनि बेसिस बाय आं सावो जे एक्चुअली लाइफआव एक्सपेक्टेशन्स अनेक मेजर प्रब्लेम जिनि लाइफआव अबन बागै जों लाइफआव जिनि एक्सपेक्टेशन्स रंनो कम खालायनानै नांगौ हाय दिबा तो आं बुमतिखे बाबो जिनिस रंनो फॉलो खालायनाय आंनि एक्सपेक्टेशन्स रंनो कम खालायगा तो पुइला हंके तो जों जिनि एक्सपेक्टेशन्स रंनो कम खालायनानै हिंके जों जिनि लाइफनि किसु रुल्स रंनो किसु नियम रंनो जेटा मोटाइ रक सनामै रहनजाक अबरंनो जों बुजिनानै नांगौ ओके अबनो बुजिउइ अबनो एक्सेप्ट खालायनानै नांगौ हाय दिबा तो अबंखा पुइला जेटा रुल्स पुइला जेटा नियम जेटा जे जिनिसनो जों बुजिनानै नांनाय अबंखा जों बुजिनानै नांनाय जे एक्चुअली जिनि लाइफआव बा जिनि यागो मोटाइ रकबो जिनिसनो कंट्रोल खालायनानै पावर रोजा ताइबो जिनिसनो कंट्रोल खालायमानाय जात पावर रोजा गया तो अबनो जों बुजिनानै नांनाय तो जे जिनिसनो जों कंट्रोल मोटाइ रक जिनि यागो पावर रोजा कंट्रोल खालायनानै बागै जिनि यागो चाबि रोजा ओ जिनिसनो जों जुदि अलवेज कंट्रोल खालायखांके ओ जिनिसनो जों जुदि अलवेज परिवर्तन खालायखांके चेंज खालायखांके जिनि लाइफ अफ्रनो पीसफुल अंनाय जिनि लाइफ अफ्रनो नायथकंनाय एंड जे जिनिसनो जों कंट्रोल खालायनाया मोटाइ रक कंट्रोल खालायनानै चाबि जिनि यागो रोजा गया अबनि पिछने पिछने जों जुदि अलवेज खाचिखांके अबनो कंट्रोल खालायनानै ट्राई खालायखांके अबनो परिवर्तन खालायनानै चेंज खालायनानै ट्राई खालायखांके लाइफआव जों अलवेज दुखी अंनाय ओके तो अन बागै पुइला बुजिनानै नांनाय जे बो जिनिस जिनि यागो कंट्रोल दं ताइ बो जिनिस कंट्रोल करे तो बो जिनिस जिनि यागो कंट्रोल दं होनमाले अबंखा जिनि जों निजेनो कंट्रोल खालायनानै निजेनो निजे कंट्रोल खालायनानै जे पावर बा चाबि अब मोटाइ रक जिनि यागो रोजा जेमन फर एग्जाम्पल जों दा बुंचे कोनो एकटा लाइफआव सामन खालायनाय खालायाबो जिनि यागो हाय दिबा जिनि कंट्रोल दंगो बयकेबो निनि लाइफआव नों तामो खालायनाय खालायाबो बय फायनायकेबो कंट्रोल खालायनाया बाट नों कंट्रोल खालायमाना नों सामंना खालायनाय खालाया अब निनि यागो चाबि दंगो रेसपन्सिबिलिटी नों खालायनाय खालाया अब निनि यागो चाबि दंगो दायित्व नों खालायनाय खालाया अब निनि यागो चाबि दंगो ता फर एग्जाम्पल नों ता लेखा परिनाय परिया नों इच्छा खालायके परिमा नों इच्छा खालायाके परिया दंमानो हाय दिबा तो अब जिनि यागो काइसा अब कंट्रोल रोजाक मोटाइ रक तो जों जखन मोटाइ रक जों कंट्रोल खालायनानै चाबि जिनि यागो रोजाक हाय दिबा तो जों जखन जे जिनिसनो कंट्रोल खालायमान ओ जिनिसनो कंट्रोल खालायखांके जेमन निजेनो कंट्रोल खालायखांके निजेनो चेंज खालायखांके अफ्रनो जिनि लाइफ परिवर्तन नंगो अफ्रनो जिनि लाइफआव पजिटिव एफेक्ट नुकजाको अफ्रनो जों लाइफआव पीसफुल बाय काने कंगो अफ्रनो जिनि लाइफ नायथकंगो ता एंड जों जखन जे जिनिसनो कंट्रोल खालायमिया अबनि पिछने पिछने खाचिखांके जों लाइफआव अलवेज दुखी अंनाय ओके तो बो जिनिसनो जों कंट्रोल खालायमिया जों कंट्रोल खालायमिया बरकरंनो जों कंट्रोल खालायमिया ई दुनियानो जों कंट्रोल खालायमिया तो जों जुदि ओ जिनिसनि पिछने मान खाचिखांके जिनि लाइफ अलवेज दुखी अंनाय जों जुदि बरकरंनो कंट्रोल खालायनानै ट्राई खालायखांके जों दुखी अंनाय अलवेज दुखी अंनाय कंट्रोल खालायनानै चाबि बरकरंनो कंट्रोल खालायनानै चाबि ई दुनियानो कंट्रोल खालायनानै चाबि मोटाइ रक जिनि यागो रोजा गया अबन बागै लाइफआव बरकरंनो ई दुनियानो कोनो दिन फानो कंट्रोल खालायनानै तानाय दि
brongno romui naraknani try ta khalai di je rokom je haike tongnani muchung tongthung borok accept khalai di tai life chung jokhon borok accept khalai kangke chung life happy manai tai je borok je haike tongnani muchung tongthung let go khalai di abon baguiya sakta wansuk di ingke ideal life onek peaceful hongnai onek smoothly choli thangnai chung onek somoyo borok जों वानसुगु जे borok ano hamjago always ano yakari thanglagono always romui naraknani try khlaio haye diba ba life life ni thani bibino expectations khlaio hayong nai tang future ni kokborok nasago ansokba haye diba present to tongdi be present haye diba chung jokhon present moment to tongkhangke oproni jini life happy hongnai because future no chung kono din phano control khlaimia haye diba তো borok control ta khlai di I duniya no control khlainani try ta khlai di change khlainani try khlai di je haike tongnani muchung tongthong accept khlai di abo borokni bepar borokni life borokni kormoni phol borok manai hini wansukni ingke naidi life onek naithok hongnai onek kaham hongnai okay jeta ani life ang o jinis no srwngkhata তো second ongkha মানে এই দুনিয়ানি কিছু rules second যেটা chung bujinani nangnai life o korida এই দুনিয়াও keboni baguiya মানে nung jokhon life kobi kobi no borokni dorkar nangui tongkha nini life borokni help nangui tongkha nini life nono mane borok phaine kono din phano help khlaigala haye diba tobon bagui life o jinis no chung bujinani nangnai tai accept khlainani nangnai je actually keboni baguiya এই দুনিয়াও जों साइचुंना आसे फैका साइचुंनो मा थैनाय अबंखा এই दुनियानि नियम सेम जिनिस नो चिनि लाइफ एप्लाई अंगो जों साइचुंनो चिनि माने जे प्रॉब्लम्स रबाय जों डील मा खलायनाय निजेनो निजे जों हेल्प मा खलायनाय निजेनि रेसपॉन्सिबिलिटी जों निजेनो मानानाय जों जुदि बुइनि उपर डिपेंड रङै तंखा जे अबरक आनि लाइफ आनि बागै तंनाय सब समय आनो सब समय हेल्प खलायनाय आनो सब समय हामजांनाय आमते एक्सपेक्टेशंस खलायखांके बरगनि उपर डिपेंड रङै तंखांके जों अलवेज दुखी अंनाय माने बरगनि एक्सपेक्टेशन जेखाय फानोसि सबायनाय because borok actually life keboni baguiya nang bipot nangkhangke ning judi keboni dorkar nangi tongkhangka bonini jetso phano ganani borok ongthung kebu nini ganao tongla thingno borok jara nini ganani borok ekdom jara nini close borok jara nono hamjangnai borok definitely nini life faina nono kisuta ongso help khlainai kisu ongso si but nini whole life faina borok nono kono din phano help khlai manglak obo I duniyani niyom even chung judi nijeno nainai khangke nijeni upor no chung judi o jinis rong na apply khlainai mane nai khangke nugu je actually chungbu buini life thanginai buino kono din phano help khlaimia 100% help khlaimia 100% solution streamaya তো আপনি एग्जांपल नरक निजेनि उपनो नायनेले नोंकि ताबुकसुक जरा केबुनि लाइफ थांगै बा निनि बुमा उखा निनि ब्रादार सिस्टार ब्रंनि लाइफ थांगै नोंकि ब्रंनि लाइफ ब्रंना 100% हेल्प दे खलायमांखा ब्रंनि प्रॉब्लम्स रंना 100% सॉल्यूशंस रिदे मांखा रिमाया हेदिबा तो सेम बुइबो माने जिनि लाइफ फाइने जोंना 100% सॉल्यूशंस रिमाया 100% हेल्प रिमाया तौन बागै अ जिनिस न बुजिनानि नांनाय जे दुनियाव केबोनि बागैया साइचुं बाय लराय मा खलायनाय इ दुनिया बाय लराय मा खलायनाय साइचुंनि प्रॉब्लम्स रबाय साइचुं डील मा खलायनाय हिंकेसि जों लाइफ अनेक पीसफुल तंनाय एंड जों जखन लाइफ साइचुं इंडिपेंडेंट अंखांके माने साइचुंनि प्रॉब्लम्स रबाय साइचुं लराय खलायखांके निजेनो निजे हेल्प खलायखांके अ जिनिस रंनो जों सोलोंखांके तामंनाय जों मेंटली दिग दिया अनेक स्ट्रंग अंगो इमोशनली दिग दिया जों अनेक स्ट्रंग अंगो जेता आनि लाइफ आङो जिनिस न सोलोंखा अबन बागै लाइफ बरगनि उपर डिपेंड रङै ता तंदि ता वानसुंदि बरगनि प्रति एक्सपेक्टेशंस ता खलायदि जे अबरक आनि लाइफ फाइने आनो 100% हेल्प खलायनाय अबरक आनो आनि लगे सब समय तंनाय आमते हेके कोनो दिन फानो एक्सपेक्टेशंस ता खलायदि केबोनि बागैया निजे बाय निजेनि प्रॉब्लम्स रबाय निजेनो लराय खलायदि लाइफ अनेक पीसफुल तंनाय ता स्ट्रंग अंनाय ओके एंड ताइकेसा जिनिस न जों बुजिनानि नांनाय जे जिनि एक्सपेक्टेशंस रंनो कम खलायनानि हिंके अबंखा जिनि जों लाइफ सेटिस्फेक्शन अंनानि बेलाय के प्रयोजन जिनि एक्सपेक्टेशंस रंनो कम खलायनानि हिंके हाय दिबा बिकज जों जखन लाइफ सेटिस्फाई अंग्या हिंके सेटिस्फेक्शन तंग्या हिंके तामंनाय जों अलवेज फ्यूचर रंनि कक रंनो बार वान संनाय आनि लाइफ हाय तांगै अंग्या आमति तांगै अंग्या
आंहासो सामं खालायो बाट अबनि रेजाल्ट टांनि फाया आमतिरक बार वानसंनाय जों लाइफआव आमतिखे जों जखन फ्यूचारनि ककरंनो बार वानसकांके जों अलवेज दुखी अंनाय डिमोटिवेटेड अंनाय फ्रास्ट्रेशन अंनाय अबन बागै लाइफआव सेटिस्फाई अंनानि बेलाय बेलायखे प्रयोजन बिकज जों जखन सेटिस्फाई अंखांके निजेनि लाइफआव जा मांखा अब बाय सेटिस्फाई अंखांके जिनि एक्सपेक्टेशंस लेवल रक डे बाय डे कम अंगै थांगो जों फ्यूचर न तैनाय जों ताइ वानसक जायगायाव अंगै थांगो हाया दिबा जों कर्म जिनि सामंगो फोकस खालायमानो दा बाट जों जुदि सब समय एक्सपेक्टेशंस खालाय दंखानि लाइफआव हाय तांगै हंयाव हाय तांगै हंया गेदा मंगनाय जों जिनि सामंगो फोकस खालायमांगला जों फ्रास्ट्रेशन अंगै दंनाय जिनि एक्सपेक्टेशंस लेवल डे बाय डे माने बारिनाय जार फले जों लाइफआव अनेक दुखी अंनाय तो अपन बागै लाइफआव सेटिस्फाई अंनानि बेलाय बेलायखे प्रयोजन तो सेटिस्फाई अंनानि हिंके माने जिनि लाइफआव जों बाहायके सेटिस्फाई तुबुनाय तो सेटिस्फाई तुबुनानि बागै सेटिस्फेक्शन अंनानि बागै पुइला जेता सामं खालायनानि नांनाय अबंखा लाइफआव ग्रेटिट्यूड तंनानि बा लाइफआव जेता मांखावनो तैनाय मटाइरक जोंनो जेता रखावनो अबनो तैनाय जों अलवेज ग्रेटिट्यूड तंनानि ग्रेटिफिकेशन खालायनानि बेलाय बेलायखे प्रयोजन जों एक्चुअली बरक मनि सरक तामं जों अलवेज लाइफआव जेता माइया अबनि पिछने मंग जों खासि गुआनि लाइफआव हाय करै आमतै मां जों वानसक लायो बाट लाइफआव जेता मांखावनो जों कुनु दिन फानो नायनानि ट्राई सि खालायो अबनि कुनु माने जों भेलु सिरिया हायसि माने मताइरक तो जों न एनाफ जिनिसनो रजाक गोबां जिनिसनो रजाक जों अबबायनो एक्चुअली खुशी तंगै मानो जों जिनिस रकबायनो जों हेपी तंगै मानो बाट जों तामं लाइफआव सेटिस्फाई अंया माने आनि लाइफआव हाय करै माने एक्सपेक्टेशंस बेलाय खालायो जार फले लाइफआव अलवेज दुखी अंगै दंगो अबन बागै लाइफआव जिनि सेटिस्फेक्शन न तबनानि हिंके सेटिस्फाई अंनानि हिंके जों लाइफआव जेता मांखा अबन तैनाय ग्रेटिट्यूड तंनानि मताइरंनो अलवेज जेता मांखावनि बागै ब्रक जेता चुंनो रखावनि बागै अलवेज थैंकफुल सानानि थैंक यू सानानि बेलाय बेलायखे प्रयोजन जों जखन आमतिखे डेली ग्रेटिफिकेशन खालायकांके मताइरंनो ग्रेटिट्यूड खालायकांके मताइरंनो थैंकफुल सांकांके जिनि लाइफआव डे बाय डे सेटिस्फेक्शन फाइनाय एंड जिनि लाइफआव जखन सेटिस्फेक्शन फाइकांके ऑटोमेटिकली जिनि एक्सपेक्टेशंस रक डे बाय डे कम अंगै थांनाय जार फले जिनि लाइफ माने जिनि एक्सपेक्टेशंस रक जखन कम अंगै थांकांके जिनि लाइफआव अनेक पीसफुल फाइनाय अनेक हेपी अंगनाय जों अनेक तंथगै मा तंनाय जिनि लाइफ अनेक नायथक अंगनाय